आबै नोंसोरलाय फैसाखौलाय मा खालामनो सानदों? माथो बिखुनजोआबो अन्थाइ देयो, बिहामजोआबो अन्थाइ देयो आरो आबौआबो गोजानाव खामानि मावहैयो। फैसाफोरखौ महर दोननो नागिरदों आबै। आबौ, नुनाय आरो बुंनाय रावा जोबोर गोरलै, नाथाय मावनाय आरो मोननाय बेसादा गोबां गोब्राब। जों गोरिब, सोरनि सिगाङाव मा नंखाय बाथ्रा बुंनो। दिनै आंनि फिसाया गोजानाव खामानि मावहैदों, नाथाय बियो दा लोमजानानैसो दङ। जाय बाथ्राखौ आं दिनैसिम बिखुनजोनि सिगाङाव लाखोमानानै दोननो गोनां जादों। अब्ला नोंनिया फिसाया फैसा खामायनो थांनाया फैसा गारनोसो थांनाय जाबाय माथो। बे बैसोआवनो बिदि अन्थाइ देना जानांगौब्ला मा जागोनहाय? गैयाथो गैया न'आवनो थांना थाहैदो। जों जोंनि जायगायाव थानानै सानबाल' जाया आब', हौवाफोरनि जायगायावबो थानानै सानना नायनांगोन। जों बेखिनि खामानिखौनो खस्थ' मोनदोंब्ला हौवा माहारिया सानफ्रोमबो सानफाथोलो खामानि मावनायाव मानो खस्थ' मोना जानो? जों बिसोरनि खस्थ'यै मावनाय रांखौ जानानै दङब्ला बिसोरनि खैफोदाव बिसोरनि खामानिखौ जों मानो बानस'नो हाया जानो? गेम गेले मेंग्लिलांनो हागौ, नाथाय उइन्ज'आव गेमजों थाङा। मानोना बेयाव दङ क्रिकेट, लुडु, फ्रिज फाइटार, सिप बोटल आरो बिनिस्राय 70तानिबो बांसिन गेम गेलेनो हागोन। जेरै गोसो एरैनो खेला। अब्ला गेले आरो देरहा। लाख केश रिवार्ड डाइरेक्ट उइद्र' खालाम पेटिएम, इउपिआइ नङाबा बे एकाउन्टआव। आरो बेल' नङा, शपिंबो खालाम। उइन्ज' स्ट'राव मोनगोन आसफल्ट, माइनक्राफ्ट, फ्रि फायार गेमनि कारेन्सिखौबो गोबां खम दामावनो। आरो बिग बाजार, डमिन'स, मिन्ट्रा, हटस्टार, गाना बायदि बायदि ब्रेन्डखौ खम डिसकाउन्ट मोनगोन। आरो बेल' नङा, सामफ्राम स्पिनार फिदिं आरो देरहा बाइक स्मार्टफन सप्तायै सप्ता मोननो हागोन। 25 लाखनि देरहासार फिथाइ। दा इन्ज'आव इसेबां सुबिदा दं, आरो मा बुंबावनो। इन्ज'आव डाउनलड खालाम आरो गावनि एक्सपिरियेन्स ला। थेंक इउ। भिडिअ नायलांदो दाना। बिमा, बै समाव आं नोंनि बाथ्राखौ गनायनायमोनब्ला दिनै आं नोंनि गोरों जानानै नङामोन। आंखौ निमाहा होदो बिमा। नों माबोरै दं बिमा? समाबो जाबायानो माथो। थौदो जोंहा ओंखाम जाहैनोसै। अनजालि नोंहाबो जाहैदो। जाहैनोसै आब' र'। थ' बाबा ओंखाम जाहैनोसै। आबौ, नोंहा ओंखाम जाहैथ'वा नामा? नैलै आबै, आंनि बिहामजो दावलेबा ओंखामखौनो लाबोआखै दासिमबो। दे नोंहा दा जाहैबाय थादो आबौ, आंहा जाहैग्रोनोसै। दे आबै, जागोन दे। नै आबै, आंहा ट्रेना सलिलायनोसैसो। बिहामजो दावलेबा बादुलि नालाय आंहा। माब्ला फैयोब्रा जाहा बिहामजो दावलेबालाय? ओंखामखौल' लानानैलाय। माबा संखो माबा माखो उखैनायफोरा फाहामलाय थारला आंनिया उदैया।
गोसो गोरबोआव हारसिं मोनबाय जिउआ आन्दायनांनाय जिउनि लामाखौ गोमालांबाय गोजोन मिजिंआ न'खर आंनि सिलिंखार जालांबाय Oh my god. मासे सुन्दुरिथारलै बेथ' बै आदा सन्जितनिसो बाजै जाथारगोनलै हृदय थारैनो आं सोरबा रजेनो प्यार जाबाय थारैनो सोरबा सेंग्राजों होद चान्स मोननायाव रायलायखान र' अ बाजै हारसिंसो नामा अ आगै हारसिं नङा हनै नोंदाया बाजार खालामगासिनो नोंदाया मुसलपुरनिफ्राय क'क्राझाराव ट्रेन्सफार जाबाय नालाय बेखायनो गोनां मुवाफोरखौ लांफैदों आच्छा मोजाङानो जाबाय दे अ माबा हा मालाथो थांनो नागिरखो गाबोननो थांसिगोन बेयो हा नोंहालाय बहाबाफोर थांनो फैदोंमोन नामा नैलै बाजै जोंहाबो बिबोनाङा फैना दंफैयो नालाय बिनो दख'ना नांगौ होननानै बुंबाय थानायखाय बेखौनो लांनो फैब्रबदों आं आच्छा बाजै बे साननैसोनि गेजेरावनो नोंसानाव बेरायहैनांगौ जाबाय र' हा फैखाबाय जेला दिनैनो फैदो नोंदायाबो गाबोननो थांखासिगोन ना दिनै थांबा आंनि साननाया मोनसेबो जानाय नङा बाजै मा साननाय बे आगै है माबा माबिसो बुंलाबाय थायो आंबो ओइ जोंहा बिबोनांखौ दिनै दोनलांथारनांगौ ना आदाया गैयाबाबो जेबो नङा दे स्रायनो मालाबा फाखोसे बेरायना फैनोसै आरो दे बिदिबालाय आगै सोलाबबा थांदो दे आं नोंदानो खोन्थाना दोनखागोन अ खिथाना बाजै खिथाना सारप्राइजसो जागोन बे बाथ्राया खिथा गोरलायबा सारप्राइज जानाय नङाना थाद'दोलै बाजै आहा थांसै आदाखौ माथो होलायला दे थांदो दे आगै दे बिदिब्ला बाजै अ जाबाय Hey, आलायना थैनाय सासेलै नोङो लासिंसिं नोंखायसो फोथाय दंलै गुबुन जानायमोनबा आलायना थैसिगौमोन होमब्लालाय मारनोसै आं गन्थङाव दै हाबदो दासो मा बिबुंथाय सिदा सिदि बुंनो नोंलाय गेदा गेदि बुंनो हायामोन हिनजाव नायनाया बिदि जायो जियानो जालै खेबसे सनायबावनांगोन बे बाराव जिंखाखौ 500 मोननाय नंलालै
बे बाराव थांबावबा 5,000 होनो सानदोंमोन आङो दे नों थाङाबाबो जेबो नंला गुबुन लोगो लानांसिगोन आरो सोर बुंनो हागौ आंखौ थाङा होननानैलाय एथ' लोगो आं नोंजों थांमारगोन थाङाबा माथो थौदो सिखे जावगायनोसै औ हय हिन्जाव नायनो थांनाय दानो सफैबाय होद बिगुर अबेबा दिल्लीयाव थांनाय बायदि मोनदों नामा नोङो सप्तासे गाहाम जाबोनाय बेफोरखौथ' नुदोलै बाहागि दे दानिया गारि घराखौ खोन्थादो माने हिन्जाव नायनो थांनायाव जाबैखोब्रा होद माबोरै मिथिगोन नोंलाय दायना बायदि ओइ जिंखा नोंलाय मा दायना दायना बुंबाय थायोब्रा माथो दायरेक दायरेकब्रा 5,000नि एक्सपिरियेन्स दंखायोलै आंनावबो हा नोंनो 5,000 ओइ दखानि नोंलाय लामायाव आंनिनो बेजाति खालामबाय थासिगोन नामाब्रा माखासे बाथ्राफोरखौ ब्रेकेटाव सोना दोननांगौलै होद बुंफ्लांलायलांगोन आंना बावदोसो आं बै सानसेखालि सिख्लाफोरजों 5 नाम्बार सेन्देलजों खावलायाव जानाय नंलालै बिजों ओइ जिंखा 5,000 जानाय नंलालै बिजों फै मामबार बावदोसोमोन थौ 5,000 सोबा जानाया ओइ बस नैलै आं मलबोसे सेकेन्ड हेन्ड बायदोंमोन माबा हारसिंनो फाला दानजानाय बायदि गाबखांबाय थायो मरम करे साइड एक्सं हरलाय मबाइला बेलारामफोर दोनदों खोमा है आं एलवाखैथ' ओइ बस र' दै आं हासुनो ओंखारदो दै र' हेलौ मा फैसाखौ दिनै नांथारगौ आं हरा मा खालाम नोंलाय मा खालामनो बुंलाय नोङो मा खालामनो पुलिस केस होनो ओइ होलै हो आं गैया नांनोबा फै है सोरजों नांलायखोब्रा बिलाय साला बबे एन्जर गुदुङाव बासाबोनाय एन्जरलै नोंलाय ओइ सोरलै बस सोर हरलै आं बेसेबां ओइ सोरलै नोङो सोर फै नांनोबा फै ओइ आंना न'आ बेलगुरियाव लामानि सानजाहा बेलबांसो दं न'आ सोनाबा फै नांनोबा गियालै फै ओइ साला मूर्ख हारा मुखर खोनाबाय मा बुंदों फै आरो न'नि सानजाहा मोनसे ओइ मा होनोमोनलाय दैखर दङ फै गिया फैसासो हरा जोङो गिबाय आरो साला आसलथे सोरमोनलै बसियो जावजागारो माथो जोंजों सोरमोन बियो फै मजा नोंबो मिथिबावा सोरमोन बियो आंलाय बोरै मिथिनो नोंसो रायलायदों आरे भाई आं रायलायग्रोदोंबाबोथ' मबाइला नोंनिसोना नोंनावसो फन हरदों बियो हा ओमफ्राय मा बुंनाय मा रायलायनाय है साला बेनो नोंखौ माबा फैसा दाहार लादों होननानै बुंदों फैसाखौ दिनै नांथारगौनो आं आरो रागा जोंनानै बुंदों बियो बिदि नङा फैसा दाहार लाया बियो आरो जानला मोनला थगायाबो बिदि होनदों ओमफ्राय माथोलायनो नोङो टेम्पु बामनो होननानै फैसा दाहार लादोंमोननो साननैसोआव होफिनगोन होननानै आं आरो जोंनानै बुंदों फैसाया थाइसेबो हरफिना नोंनो मा खालाम हायोबा गामिनि लानानै फैसा बुलायनो होननानै बुंदों आं सालाया बिनिफ्राय पुलिस केस होनो होननानै बुंदोंमोन गावलाय नोंनि न'खौ नुवाखै होननानै बुंदोंमोन आरो मोजाङानो जाबाय दे नों खिथाहरबाय सेस नोंखौ बरबाद खालामबाय जाखावजोब्बाय नोंखौ नों आंनि लोगो नङालै साला नोंखौबो साजा जाब्रगोन ओइ गिनाङाब्रा गिनाङा माखौ गिना खारखो गिनाङालै माखौ गिदों साला फैसा दाहार लाग्राया दासो गमा मोनदां है मबाइलखौबो गालांगारबाय माथो साला सामब्रामा हे मजा